खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि रादाबाव दङ बाक्सा दोलबारियाव थानाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलनि सासे फरायसुलिनि खास्रि बिस्रि जिउ खहा बाक्सा दोलबारियाव थानाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलनि सासे फरायसुलिनि हाखराव गाब्र'नानै थैनाया ओनसोलाव सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों सानथामनि उनावसो हिनजावसानि गोथै सह'खौ बोखांनाय जायो फरायसुलिनि मुङा दामिनी बसुमतारी फरायसालिनि खोला उनथिंजाय खरसे गोथौ हाखराव गाब्र'नानै थैनायखौ बोजबनानै लानो गोनां जायो दामिनी बसुमतारीया जिस्नि जुलाइ खालारनि मोनाबिलिनि 3 रिंगासोआव बे जाथाया जानो मोनो नाथाय मानो गाब्र'हैनाय बै गोथौ हाखराव मा रहस्य दङ बेनि आन्दोआव मानो सानथामनि उनावसो गोथै सह'खौ बोखांनाय जानाय बेनि दायनिगिरिया सोर फरायसुलिया गावनो ना फरायसालि सामलायगिरिया ना गुबुन बायजोआरि उजे सुबुं सोरबाया मिथिनो थाखाय नायबाय था बड'लेण्ड खौरां थांनाय 7 जुलाइ खालारनि मोनाबिलिनि 3 रिंगायाव बे जाथाया जानो मोनो खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय आरो बे समाव जोंनि बड'लेण्ड खौराङा दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दोलबारि गामिनि सिङाव थानाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलनि सिङाव दङ आरो बेवहाय दाखालिबो बुधबार 7 जुलाइ खालाराव मोनाबिलिनि 3 रिंगायाव मोनसे खास्रि बिस्रि मोनसे जाथाया जानानै थांबाय आरो बे जाथायानो जाहैबाय रेसिडेन्सियेल स्कुलाव फरायनाय 10 थाखोनि फरायसुलि दालिमी बसुमतारी बेयो थांनाय 17 जुलाइ खालारनि मोनाबिलिनि 3 रिंगायाव गंसे हाखराव बेयो गोग्लैनानै रुंसारि जालांबाय बे रुंसारि जालांनाय जाथायखौ जोङो सं दाननो थाखाय जोंनि बड'लेण्ड खौरांनि नैबे टीमा नैबे दोलबारियाव थानाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलनि बे कम्पानियाव जोङो फैनाय जादों आरो बेवहाय जोङो दसे उनावनो बे फरायसालिनि प्रिन्सिपाल बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन आसलते जाथाया माबोरै जानाय बेनि उनाव जाय मा मोनसे रहस्य दङ बे रहस्यखौ जोङो सं दाननो नाजागोन अब्ला फैदो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन थाखो 10 फरायनाय फरायसुलि दामिनी बसुमतारीनि न'आ नलबारि जिल्लानि धमधमा दख'रानि सिङाव थानाय महिना शान्तिपुर আজিৰ এই মুহূৰ্তত আপুনি কাক দোষ দিব বিচাৰিছে এই যে মানে এটা ডাঙৰ এটা ঘটনা সংঘটিত হৈ গ'ল এই ঘটনাক মানে লৈ পেলাই আপুনি আজি কি ক'ব যে কাক দোষ দিব বিচাৰিছে প্লিজ লিসেন মি মই এতিয়া কৈ গ'লো না ইনষ্টিটিউশ্যনৰ যিবিলাক মুৰব্বীসকল তেওঁলোকৰ ৰক্ষণাবেক্ষণে এটা আবেষ্টনী আছে তেওঁলোকে কেনেধৰণৰ হেৰি কৰিছে তেওঁলোকৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিছে এতিয়া মোৰ নাতিনী যিহেতু নিখোজ হ'ল তেওঁলোকৰ তাৰমানে ইনিচিয়েটিভ নাই এইটোকে খুচাইছে নাকি महिना शान्तिपुर गामिनि नागेश्वर बसुमतारी आरो निरुपमा बसुमतारीनि फिसाजो दामिनी बसुमतारीनि रुंसारि जानाया सन्देह गोनां लोगोसे दुखु गोनां ইয়াৰ বিষয়ে মই বৰ দুখ লগা কথা হিচাপে মই কৈ আছোঁ আমাৰ স্কুলত যিটো ঘটনা ঘটি গ'ল দুটা ছাত্ৰৰ যিসকলৰ নাম আছিল দামিনী বসুমতাৰী বুলি আৰু এজনৰ নাম আছিল বৰ্ণালী বসুমতাৰী বুলি দুয়োজন ছোৱালী একে ক্লাছতে পঢ়ি আছিল আৰু তেখেতসকলৰ ব্যৱহাৰটোও ভাল মই প্ৰায় গাইড কৰি আছিলোঁ ল'ৰা ছোৱালীবিলাকক যাতে নেকি অলপ ভালে চলক ভালে থাকক সেই হিচাপে সিদিনা যে 17 তাৰিখে যিটো ইভিনিং 7 যেতিয়া ইহঁতে নাইকিয়া হ'ল বুলি ক'ল তেতিয়া মই ইনফৰমেশ্যনটো পালোঁ পাই পেলাই ৱাৰ্ডেনবিলাকক ইমিডিয়েটলি বিচাৰিব দিলোঁ তেতিয়া আনজন ছোৱালী ঘূৰি আহিলে হোষ্টেললৈ ঘূৰি আহি তেখেতে ক'লে কি এনেকুৱা এটা খাল আছে তাতে তাই ডুবি গ'ল তেখেত বিচাৰি যাওক তেতিয়া আমি ইমিডিয়েটলি প্ৰশাসনকো খবৰ দিলোঁ প্ৰশাসনে আৰু আমাৰ ছাত্ৰক টিচাৰক লৈ পেলাই বিচাৰ কৰিলে কিন্তু তাতে তাইক নাপালে दामिनीया एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल फरायसालि दलबारियाव 10 थाखोआव फरायोमोन रेसिडेन्सियेल फरायसालि जानायलाय फरायसालिनि हस्टेलाव थायोमोन जाथायजोंनो सोमोन्दो गोनां सासे बे हस्टेल वार्डेननिफ्राय जों मोनथिना लानो नागिरदों आसलते जाथाया बोरै जादोंमोन अब्ला फैदो नोंथांनि मुङा रेनु ब्रह्म खुलुमबाय जेब्ला माने फरायसुलिया उथिनानै थांदोंमोन सानैबो अब्ला नोंथाङा बबाव दंमोन आङो गथ'फोरनि सिगनेचार लाबाय थादोंमोन आच्छा गथ'आ बेसेबांसो माने बेसेसो गथ' दंमोन 243 44 मोन दा माइनास जाबाय खासे 43 जाबाय बिदिनो जों गासै गथ'खौबो नायदोंमोन थेवबो आरो बे सिरि सिरि थांफानायनि थाखाय जों मिथियासै थेवबो उनाव खोनाबाय जे गथ' दैयाव गोलैबाय बेखौ खोनानानै जों गासैबो होसोनानै थांना गासै मिस्ट्रिफोरखौ लिंना लांदो आरो दैयावबो नायजोबदो थेवबो जों मोनासै
दामिनी बसुमतारिया फरायनाय एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल फरायसालिनि खोला फारसे उनथिंजाय जेसीबीजों जावनाय फारसे गोथौ फुख्रियाव थांनाय 19 जुलाइ खालार साननि 8 रिंगासोआव हिन्जावसानि गोथै सह'खौ बोखांना मोननाय जायो। मोनथिनाय बादिब्ला बे गोथै सह'आ थांनाय 17 जुलाइ बुधबार खालारनिनो। हिन्जावसाया थांनाय 17 जुलाइ बुधबार खालारखालिनो मोनाबिलि समनि 7 रिंगासोआव फरायसालिनि हस्टेलनिफ्राय खारखोमा लांनो नागिरनानै दुब्लिजों थांनाय लामाखौ सायख'यो। हिन्जावसाया जाय लामाथिं थांदोंमोन बे लामायाव जेसीबीजों जावना दोननाय खरसे गोथौ नाथाय फिसा हाखर दङमोन। बै हाखरावनो थांनानै गाब्र'हैयो आरो गब'नानै थैयो। जेबोला जाथाय जादोंमोन बै सानखालि बेवहाय अखा हादोंमोन होननाय खोनादों। तब्ला जायगाया माबोरैमोन कन्डिशना? बे समाव अखायाथ' हादोंमोन आरो दैबाना जाखादोंमोन। दैबाना जानायलाय फरायसा बे जिथु सानैया जिथु वार्डेननियाव सोंनाय मथेबा बिसोरो लेट्रिनाव थांनो होननानै थगायनानै थांदों आरो थांनानै बिसोरो बेखिं थौले होननानै थांदों जाय जायगाखि थांदों आरो बे जायगाखिं जे जायगाखिं फरायसा सानैया बारनो नागिरदोंमोन बै जायगायाव थारमाने जोंनि बे जिथु बिल्डिंनि खामानि मावग्रा बिथांमोना खाथियावनो बेसेबा गोथौ जिसिपिजों हाखर जावनानै बेसेबा माबा जाना दङ आरो बेयाव बेसेबा गोथौ मानसि थोरोबनाय। स' बिदियाव गथ' सानैबो गाब्र'हैनानै सासे गथ'आ सोब माने खोब जेन थेनहै थारमाने गावगाय बारग'बोदों आरो बियो थारमाने खोन्थाफैदों आरो गावगाय नागिरबाय थाखादोंमोन जोंनि वार्डेनफोराबो सानै गथ' गोमानायखौ। ओमफ्राय नागिरै बे सासे गथ'खौ मोनबाय नालाय ओमफ्राय बेखौबो जिथु खाथियाव थानाय जिथु आउटपस्टनि पुलिस बिथांमोनाबो हेल्प खालामबाय नागिरबाय नाथाय बारलांखोसो ना मा बेखौ जों माने हमनो हायासै। ओमफ्राय बिनि अखानायै न'खराव फोरमायहरनाय जाबाय जे आलासि सोरनियाबा थांदों नामा बिदिखौ। ओमफ्राय बिनि उनाव जेबो खबर मोनैलाय दिनै जों जिथु आउटपस्ट थानायाव जोङो खबरखौ होनाय जादों, स्टेटमेन्ट होनाय जादों आरो। मोनथिनो मोननाय बादिब्ला दामिनीनि एखे थाखोआव फरायजाबनाय फरायसुलि बर्नाली बसुमतारियाबो खारखोमा लांनो नागिरनाय समाव दामिनी बसुमतारिजों लोगोसे दंफायोमोन। नाथाय हाखराव गाब्र'लांनाय दामिनीखौ बर्नालीया बोखांनो हायाखिसै। उनावहाय बर्नालीया हस्टेल वार्डेननो दामिनीया हाखराव गब'नाय जाथायखौ फोरमायहोयो। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन आं मोनसे खोथाखौ फोरमायबावनो नागिरो आरो बे समाव दङ दामिनी बसुमतारिजों लोगोआव थांफानाय फरायसुलि बेबो थाखो जियावनो फरायनाय आरो बै फरायसुलिनि मुङा जाबाय बर्नाली बसुमतारि। आरो बै बर्नाली बसुमतारिनिफ्राय जों मोन्थिनो नागिरगोन आसलते बै मोनाबिलियाव मा जाथाय जामारदोंमोन बेनिफ्राय जों मोन्थिनो नागिरदों। आচ্ছা नोंनि मुङा मा? बर्नाली बसुमतारि। नों मा क्लासाव फरायो? क्लास 10आव। आচ্ছা बै सानखालि बुधबार जिथु 7 रिंगा मोनाबिलिनि आसलते माब्रै जानायमोन जाथाया? माने इयो आंखौ सानावनो लोगो लाखाबाय थादों। ओमफ्राय सानाव लोगो लानायाव होमबाबो इयो आंनो दिनै थांगोन ना खोन्थायाखै आरो। ओमफ्राय जायगाया इयो आंखौ लेट्रिनावहाय गोजौआव खिनो होननानै लांबाय। ओमफ्राय लांना आंबो थांबाय खिनो बिदि नागिरमारदो मा होननानै। ओमफ्राय बिदिनो थांनायाव मिसआ फन रायलायबाय थादोंमोन ना लेट्रिन खाथियाव। ओमफ्राय मिस दङ दै गैया माइयाव होननानै गाहायाव लिंबाय आंखौ। ओमफ्राय आं गाहायाव थांफाबाय। थांफानायाव सिगां गेटथिं खारनो नागिरदोंमोन इयो। खारनो नागिरनायाव बैयाव गेटमेन थादोंमोन ना। ओमफ्राय बेयाव गेटमेना नुगोन होननानै दुब्लिबारिथिं लेंदो। ओमफ्राय दुब्लिबारिथिं थांबाय थानायाव दैया जादिसिम जाबाय नालाय बारनो हानाय नंला मा होननानै इथिं थांदो। ओमफ्राय इयावनो आंनि सिगां थांखारोना सब सेन्देलफोरखौबो लाइटफोरखौबो साबिखौबो इनो लाजोबदो। ओमफ्राय आं इनि उन थांबाबो आखाइखौ हमथ'वाखैमोन आरो। ओमफ्राय जेला इयो गाब्र'नानै गोलैयो होमबासो आंनि आखाइखौ बोना लांनानै साइना बेयाव दैयाव थांदो। उनावहाय बै मोनाबिलि समावनो हस्टेल वार्डेन आरो फरायसालिनि खायसे बिबानगिरिफोरा जाथाय जानाय जायगासिम थांनानै दामिनीखौ नागिरहैयो। दामिनीखौ नुनो मोनैलाय नागिरनाय खामानिखौ दोनथ'नानै गासैबो हस्टेलसिम फैफिनो। मोनथिनो मोननाय बादिब्ला जाय हाखराव दामिनीया गब'दोंमोन बै हाखराव नागिरनाय जायासै। हस्टेल वार्डेना फोरमायनाय बादिब्ला हिन्जावसाया बारनानै खारखोमा लांबाय साननानै हाखराव नागिरनाय जायासै। हस्टेल बिगोमाया फोरमायनाय बादिब्ला बे हिन्जावसाया हस्टेलनि वार्डेननो खोन्थायालाबासिनो सिरि ओंखारलांदोंमोन। दामिनीजों लोगोसे थाखो लोगो बर्नाली बसुमतारियाबो दंफायोमोन। दा बाथ्राया जाबाय दामिनी बसुमतारि लोगोसे बर्नाली बसुमतारिया माबोरैहाय हस्टेलखौ बारलांनो हानाय। जोंनि बड'लेण्ड खौरांनि केमेरायाव सेबखांजानाय भिडिअ फुटेजनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि फरायसालिया सोरगिदिं आबुङै लुफुंनाय कनक्रिट वाल गैया। वाल गैयैनि थाखायनो सानै फरायसुलिया हस्टेलखौ बारनानै थांनो हादोंमोन। वाल थानायमोनब्ला फरायसुलि सानैया खारखोमा लांनो हानाय नङामोन। दा गिदिरसिन सोंथिया सिखारो हिन्जावसाया मानो हस्टेलनिफ्राय मोनाबिलियाव खारखोमा लांनाय? मा जाहोननि थाखाय खारखोमा लांनाय? ना फरायसुलिखौ गाज्रि मोनोमोन ना गुबुन जाहोननि थाखाय हस्टेलनिफ्राय खारखोमा लांनाय?
फरायसालिनि गोरायुं एन्जेलास बाक्सला बिथाङा बेनि सोमोन्दै बेबायदिहाय बुंथियो আচ্ছা ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব যে তেওঁলোকে কিয় মানে পলায়ন কৰিব বিচাৰিছিলে আপুনি কি ক'ব ইয়াৰ বিষয়ে এতিয়া মই ক'ব বিচাৰোঁ মোৰ ফালেদি ইমান বেয়া মানে অপিনিয়নটো মই এইটো ক'ব খুজিছোঁ কেতিয়াবা এনেকুৱা ধুন্দুৰ হয় ল'ৰা ছোৱালী নিজে নাজানে ক'ত গৈ আছে সেইটো ভাবে মানে সেইকাৰণে আমি এতিয়া এক্সপিৰিয়েঞ্চ হিচাপে গ্ৰ'থ হিচাপে আমি ডাঙৰ হিচাপে টিচাৰ হিচাপে মা দেউতা হিচাপে আমি ভাবিব লাগিব কি সিহঁতক পৰাপক্ষে যিবিলাক আছে এতিয়া সিহঁতে যোৱাটো এটা এক্সিডেণ্ট নিচিনা মই ক'ব খুজিছোঁ মানে মই নিজৰ ফালেদি दामिनीनि थाखो लोगो बर्नाली बसुमतारिया जाथायनि सोमोन्दै बेबायदिहाय बुंथिदों गबनाय लोगो लोगोनो खोन्थाफैयाखै आं दसे दैनिफ्रायनो गाबफ्रावदों ओमफ्रायो गाबफ्रावदों माने दैयाव थानायाव आङो नायथिंबायसो थादोंमोन ओमफ्राय दैयाल' मावबाय थाबाय ओमफ्राय बिदिनो माबायाव बिल्डिङाव गोजौआव थानानै आं माथहरबाय थाबाबो जेबो माथो होयिनि थैबाय मा होननानै मिथिनो खोन्थाफैदों जाथायनि सोमोन्दै बेबायदि फोरमायथिदों फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि मिथिंगा रांसियारि बिथाङा नाथाय माने खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे बारा माने गोसो होआखै होननानै बुंनो नागिरो जितु स्कुल फारनिफ्राय नोंथाङा मा बुंगोन बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो सानो जे फरायसुला जायफोरा एसे गोसो गाज्रि लानानै माने थगायनो सानखायो बिदिखौ जों माने वार्डेनफोराथ' नाजाबायानो थाखायो मोजां खालामनो नाथाय आनलाकिलि बिसोरो लेट्रिनाव थांनासो थांदों आरो खोन्थाफैनाय लोगो लोगोनो बिसोरोथ' ओरैनोबाबो इनि आगोलाव नागिरखादों माने गोबाव जानाय लोगो लोगोनो नागिरखानानै जों मोनियाव जों माने जितिया बै सासे हिन्जावसाया फैनानै खोन्थाफैबाय अब्ला जोङो पुलिस आउटपस्टआवबो थांनानै बिसोरखौबो खोन्थाबाय जों नागिरहैदों आरो बे जायगायाव नाथाय बै खालि मोनाबायबो नालाय खोमसि माने बे खोमसियाव बे हिन्जावसाया बारलांखो सानस्रिनानै बारलांखो ना बले बेयावनो थाखो जों नागिरनानै मोनाखैसै आरो इ खालि जायनि थाखाय जोङो माने दुखु मोनदों आरो फरायसालिनि चेयारमेन हरकान्त मुसाहारि बिथाङा बेबायदिहाय बुंथियो फरायसुलि जितु गोमालांबाय माने मोनसे खास्रि बिस्रि मोनसे जाथाय जालांबाय बुधबारनि जितु मोनाबिलिनि 7 रिंगायाव नोंथाङा दिनैनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन बेखौ आंबो दुखु मोनदों मा खालामनो जोंनिनो अनजालि फरायसुलिमोन बियो थेवबो मा खालामनो बेखौ आं खाफालनि लिरनाय होननानै सानना लाबाय आरो अब्ला नोंथाङा नैबे जितु स्कुलनि जितु बिल्डिंनि सायाव नोंथाङा मा बुंगोन जे स्कुलनि बिल्डिंआव जे साराउन्डिंआव मोनसे वाल थानाय बा निस्सय जानो हानाय बे जाथाया जानाय नङामोन बेखौ आंबो सानो एक्सुवेलि बियो बिल्डिंनि खामानिया जोंनि दायित्व नङा बियो थिकादारफोरनि खामानि थिकादारफोरा आगोलावनो एक्सुवेलि बाउन्डारिखौ क्लियार खालामना लानांगौमोन बिथांमोना थाखा फैसानि प्रब्लेमबो जानो हागौ बेखायनो आंबो डिमान्डबो खालामगासिनो दङ बाउन्डारिखौ क्लियार खालामगोन बिनि उनावसो बिल्डिंखौ लुनांगोन होननानै बे जाथायखौ बिथा खालामनानै ओनसोलनि फरायसानि बिगोमा आरो मेलेमजिबिफोरनि गोसोआव सोंथि सिखारो एकलव्य मडेल रेसिडेन्सियेल स्कुलाव थानाय फरायसाफोरनि जिउआ बेसेबां रैखाथि गोनां बे फरायसालिनि सामलायगिरि बिथांमोना फरायसाफोरखौ रैखाथि गोनाङै लाखिनायाव बेसेबां सांग्रां बे खोथाया रायजो राजाफोरनि गोसो सिङाव दाबो बाथ्रा फांथे जानानै थालांबाय उन्दै उन्दै फरायसाफोरनि बेलायावबो इयुनाव बेबायदि जाथाया जाबावगोन नामा बेखौ समाजआ खोन्थासिगोन ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां